गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन उन्दै बैसोनि ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि जाथाय 16 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ बुरखायना लांनानै फेग्रा मुवा जाहोना जिनाहारि खालामनायनि जाथाय सोराङाव फैदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला 29 अक्ट'बर अदेबानि मैया मोनाबिलि 5 रिंगासो समाव न'खराव रावबो गैयैनि खाबु लानानै क'क्राझार सोहोरनि सासे ट्राइबेल हिन्जावसाखौ गुबुन जायगायाव लांखारनानै फेग्रा मुवा दौना जिनाहारि खालामो आरो उननि समाव क'क्राझार साइन्स कलेजनि उनथिंजाय गारनानै गालाङो। जाथायनि सायाव न'खरनि सुबुङा क'क्राझार पुलिस थानायाव केस होयो आरो हरनि समाव जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमनो हायो। हमजानाय दुथां सुबुंखौ क'क्राझार जिल्लानिनो भदियागुरि गामिनि सुरज जामाल हुसेननि फिसाज्ला आनवार हुसेन होनना मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं दायनिगिरि दुथां आनवार हुसेननि हेंथायै क'क्राझार सदर थानायाव US 363/367/3/328 IPC R/W 6 of पक्स' आयेननि गेजेरजों मोनसे केस रेजिस्टार खालामदों पुलिसा। হয়, আমি জানিব পাৰিছোঁ যোৱাকালি কোকৰাঝাৰ চহৰত এজনী জনজাতি ছোৱালীৰ ৰেপ হৈছে বুলি আমি জানিবলৈ পাইছোঁ আৰু বিভিন্ন সময়ত আমি চাবলৈ পাইছোঁ যে এই ছোৱালীবিলাকৰ ওপৰত মানে জঘন্যভাৱে যে ৰেপ হৈ আছে সেইটো আমি সাধু অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা আশা ফালৰ পৰা আমি গৰিহণা জনাইছোঁ আৰু জিলা প্ৰশাসনক অতি শীঘ্ৰে দোষী কাৰায়ত্ব কৰি উচিত শাস্তি বিহাৰ কাৰণে আমি আশা ফালৰ পৰা আমি দাবী জনাইছোঁ আৰু অনাগত দিনবোৰত যাতে এনেকৈ পাখণ্ডই যে এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা যাতে সংগঠিত কৰিব নোৱাৰে তাৰ বাবে আমি জিলা প্ৰশাসনৰ ওচৰত দাবী জনাইছোঁ আৰু উচিত শাস্তিৰ আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ।